नोंथाङाबो परथा जानो मोजां मोनो नामा? जुदि मोजां मोनो बे बारनिफ्राय परथा जायोब्ला नोंथाङा जानायनि सिगां सानग्रोनो गोनां जानो हागौ। मानोना परथा अर्डार खालामब्लाबो नोंथाङा होनांसिगोन 18 रां GST। परथानि सायावबो बे बाराव GST। परथा अर्डार खालामब्ला नोंथाङा होनांगोन बे बारनिफ्राय 18 रां GST। गुजरातआव बे बारनिफ्राय परथा बायोब्ला GST होनांसिगोन। बेनि उनाव रुटि जायोब्लाबो रुटियाव होनांगोन 5 रांनि GST। आहमेदाबादनि गंसे कम्पानिनि खावलायनायाव गुजरात सरकारा बे थांखिखौ लादों। बे थांखि लानाय खौरांखौ मोननानै AAPनि गाहाय अरविन्द केजरीवालनि फोसावनाय। ब्रिटिशफोराबो जाग्रा बेसादफोरनि सायाव खाजोना लायाखैमोन होननानै टुइटारनि गेजेरजों फोसावदों AAPनि गाहाय अरविन्द केजरीवालआ। परथा जायोब्लाबो नोंथाङा बे बारनिफ्राय होनांसिगोन GST आरो बेखौ गुजरात रायजोआव गुजरात सरकारा गिबि खेबनि थाखाय थांखि लाबाय। नोंथाङाबो परथा जानो मोजां मोनो नामा? जुदि मोजां मोनो बे बारनिफ्राय परथा जायोब्ला नोंथाङा जानायनि सिगां सानग्रोनो गोनां जानो हागौ। मानोना परथा अर्डार खालामब्लाबो नोंथाङा होनांसिगोन 18 रां GST। परथानि सायावबो बे बाराव GST। परथा अर्डार खालामब्ला नोंथाङा होनांगोन बे बारनिफ्राय 18 रां GST। गुजरातआव बे बारनिफ्राय परथा बायोब्ला GST होनांसिगोन। बेनि उनाव रुटि जायोब्लाबो रुटियाव होनांगोन 5 रांनि GST। आहमेदाबादनि गंसे कम्पानिनि खावलायनायाव गुजरात सरकारा बे थांखिखौ लादों। बे थांखि लानाय खौरांखौ मोननानै AAPनि गाहाय अरविन्द केजरीवालनि फोसावनाय। ब्रिटिशफोराबो जाग्रा बेसादफोरनि सायाव खाजोना लायाखैमोन होननानै टुइटारनि गेजेरजों फोसावदों AAPनि गाहाय अरविन्द केजरीवालआ। परथा जायोब्लाबो नोंथाङा बे बारनिफ्राय होनांसिगोन GST आरो बेखौ गुजरात रायजोआव गुजरात सरकारा गिबि खेबनि थाखाय थांखि लाबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि KK रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।